बेंटलाव जानाय जि थाखोनि फरायसा बेखौ जि हानजायारि जिनाहारि खालामदोंमोन बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफाद मिरुनिफ्राय मा बुङो? जोबोद माने दुखुनांथाव आरो रागा जोंथाव आरो लाजिथाव आरो मुगैथाव जे साथाम जेनाखि सेंग्राफोर जाय बिथांमोननि मुङा नासिरुल शेख, जाय बिथाङा माने बरतलानि, आरो बिथांजों लोगोसे फिर मोहम्मद, बिथाङा माने धुब्रीनि, आरो हनुराल हुसैन, बिथाङा बङाइगावनि। बिसोर साथामजों बेंटल ओनसोलनि सासे हिन्जावसा, जाय हिन्जावसाया थाखो 10 आव फरायो, बै हिन्जावसाखौ बायदि मैया सोलो आरो खायदानि गेजेरजों बे हिन्जावसाखौ गुबुन दाबसे जायगायाव लांनानै जिनाहारि खालामनाय जेनाखि जाथाय, बियो जाथाया 15 तारिख माने आगस्ट खालि जोंनि दखरानि बेंटल दखरानि दैदेनगिरिफोरनि नोजोराव गोग्लैयो बा गासै रायजो राजानियाव नोजोराव गोग्लैयो। बे मथे जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेंटल दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना जथेस्थ' खबर लादों। खबर लानायनि गेजेरजों गासैखौबो थद बिद खालामजोबनायनि गेजेरजों मिथिजोबदों जे नंगौ जाय बिथांमोन माने सेंग्राफोर बिथांमोना अयनायै बे हिन्जावसा गथ'खौहाय जिनाहारि खालामदों। जे जाथाया जों समाजनि थाखाय गनायथाव नङा आरो सुबुं समाजनि थाखाय बियो गनायथाव नङा। आरो जे हिन्जावसाया दिनै थाखो 10 आव फरायनाय सासे फरायसा, माने बियो माने उन्दै बैसोनि, बिथांखौ जिनाहारि खालामनाय माने जोंनि जेनाखि पक्स' आयेन माने जि दङ, बे आयेनखौ बिथांमोना दिनै माने बे आयेननि गेजेरजों जथेस्थ' माने सास्ति मोननांगौ आरो जथेस्थ' माने साजा मोननांगौ। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सरकारनि खाथियाव जोङो दाबि खालामदों जे पक्स' आयेननि गेजेरजों बे साथाम लांसुनिया जिनाहारि खालामग्रा बिथांमोनखौ थाबैनो माने थोजासे माने साजा होनांगौ आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ माने फासि होनांगौ जोङो दाबि खालामदों। आरो बे हिन्जावसा गथ', जाय गथ'खौहाय दिनै रेप खालामदों, बिथाङा भिक्टिम सासे हिन्जावसा गथ', बिथांनि भबिष्यत दङ, बिथांनि इमेज दङ, बिथांनि इयुन दङ। बिनि थाखाय सरकारा बिथांनो जथेस्थ' माने कम्पेनसेसन होनांगौ, जोङो बेखौ दाबि खालामदों आरो न'खरनोबो माने कम्पेनसेसन होनांगौ, जोङो बेखौ दाबि खालामदों। बे समाव दायनिगिरि साथामखौ दिनै चिरां प्रसासना हमनाय जोङो बेखौ नुदों। बिनि थाखाय चिरां पुलिस प्रसासननिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावदों। आरो बेवहाय जोङो खुनु पयटे बे दायनिगिरिया जिखुनु प्रकारै माने बारग'नो हाया। बिनि थाखाय जथेस्थ' जोंनि प्रसासन धोरोबनिफ्राय आरो जुडिसियेल माने जेनाखि लेभेलनिफ्राय जथेस्थ' माने खामानि मावनो गोनां दङ। जोङो दिनै बिथांमोननि खाथियाव दाबि खालामदों, जायनि थाखाय दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफाद आरो गुबुन गुबुन हारिनि फरायसा आफादफोरा ज' जानानै दिनै चिरांनिनो काजलगावआव दिनै 3 घन्टानि धरना खालामदों। आरो बे 3 घन्टानि धरनानि गेजेरजोंबो बेखौनो दाबि खालामदों जे दायनिगिरि साथामा फासि होजानांगौ जेरैखि जाया, आरो पक्स' आयेनाव जि आयेन साजा दङ बेखौ होनांगौ, आरो न'खरनो आरो हिन्जावसा गथ'नो जिखिनि माने जेन कम्पेनसेसन होनांगौ बेखौ होथारनांगौ। आरो फैबाय थानाय समाव रावबो माने जोंनि हिन्जावसा गथ'फोरा बा जोंनि माने ट्राइबेल गथ'फोरा बेबायदि हारासमेन्ट बा रेप भिक्टिम जानो गोनां जाया। बेनि थाखाय जोंनि प्रसासना जथेस्थ' पानिशमेन्ट माने होनायनि गेजेरजों बेखौ माने मोनसे बिदिन्थि खालामनांगौ। मानोना जों नुदों थांनाय समफोरावबो बेबायदि जाथायफोरा जालांबाय, नाथाय बै थांनाय समफोरनि जाथायफोरनि दायनिगिरिफोरखौ नांगौ बायदि थि समाव साजा होनो हायैनि थाखायनो दायनिगिरिफोरा हयथ' बेफोरबायदि खामानिफोरखौ मावबाय थादों। जोङो बेखौ दिनै साननो बाध्य जादों। बेनि थाखायनो दिनै हमनो मोनबाय आरो नासिरुल शेखखौ माने आथिङाव गुलि गावनाय जोङो बेखौबो नुदों। दा बेयावनो जेन माने थाबथाया, बिनिफ्राय आरो खतरनिफ्राय खतरसिन जेनाखि मोनसे पानिशमेन्ट आरो खतरनिफ्राय खतरसिन जेनाखि आयेननि बेबस्था जेन बेखौ लायो, जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो दाबि दैखाङो। गोजोन्थों।